नै सिख्लाफोरा बैग्रि लगायनो नागिरदों थांद' माला नों माला हैगोन नै बिराद गाज्रि सिख्लाफोर गोबां दं नै सोरनोबा नांगौला कमेन्ट खालामहर नै बिथाङाबो सिख्लाखौसो आंनो सिख्लासिना सोरबा नांगौबा आंखौ खोन्थाहर लगायबाय लगायनोसै बानलु होबाय बानलु सामब्राम होबाय जिराबो होदों साफातबो होदों जिरा हालदै सामब्राम गुफुर खारैबो होदों सदाबो होदों लोगोफोर नोंसोरो बिदि जाफेराखै खोन्थाहरलायदो जाजेनबाय मोसौ हासुदै बायदिसो जाबाय नै 5 लिटार आरो बेखौ मा होनबावनांगौ जाखो बुंथ'ला आङो लागायबाय गावबो लानानै जादोब्रा गाव जायो ना न'आव जायो ना उन्दुनानै जायो नोंसोर संख्रिसो जायो सोर संख्रि जायो जादों संख्रिबो होखादों सिनिबो होदों सदाबो होदों साफातबो होदों रानबाय लोगोफोर आंहा उदैयाव जानो गिदों मानसियानो बिराद बुरजा लामायाव जिरायनो लिंदों हनै लामायाव जिरायनोसै औ थोदो बेगरबो जोंलाय मोनथिखायाहाय दे संख्रि लांदों नो आबुरि माबुरि संख्रि हायनाखौलाय संख्रियावलाय बाव नाङाखै आरो सोलानो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय नै बैग्रि जाहाङैनो आं नोंसोरखौ बरायबाय लोगोफोर लामा लामा जानोसै जोङो बैग्रिखौ दायो फैद' बैग्रि लागायना खेमाखा भिडिअ खालामदों The next day. सिखाव नै एसे बानलु खावदों मालायनि आंनि फाथो दाबै फाथो दायो फानलुआनो फानलु बागान बैयो जोगोनार बागान फानलु बागान ल'खानो इसिना लोगोफोर नोंसिनि माबाखौ बुंहरा नोंसिनि लोमफैया भारायावनो नोंसिनि बाजेटसो होनांगौ ओइ खैजिमा जानोसै जोङो बिराद खस्थ' आयौ अरजोब्बाय लोगोफोर सायनोसै जोङो ओमफ्राय बिमाया दा फैना थाङा मोजां खानै गांसोआ न'आव थांसै जों नै खैजिमाखौ लाबाय आरो नै दा मोजां देखायनोसै आं नोंथांमोननो नै प्लास्टिक गेजेरसो मोनखाबाय नै न'आव थांसै जोङो खैजिमा हाननानै जा मेंबाय जोङो न'आव थांसै एवजाहैनोसै न'आव सायखांबाय दा एसे दंबावो आदैमोन मादैमोन आदा बाजै गुमै आब' आमाइ आनैमोन आगैमोन बाबुमोन मानसियालाय फिसा सानो देन्जार नै बिनि खिफिनाया माबायदिमोनलाय आयंमोन होननांगौ मानि बिनि खिफिनाया दा आइ आफा आदा बाजै गुमै नानि आगै फंबायमोन आदैमोन मादैमोन गेलेहोजोब्बायसै नै फाग्लिफोरा जों बिदिया गोबां जाबायने मोजां माइरं बायदि नुलायबाय लोगोफोर बरिया जानोसैलाय जों होखावनोसैलाय जाहोबाय मा होनसै आरो जानोसैलाय बेलायथारबाय आं माला मोनजाबावनांगौ आयै औ हालदै होनोसैनो दायो सबाय थाबाय दैखौलाय खाबाय नै लुबैनाया हाथारलांबो बरिया जाखाबाय ने एफा खस्थ' हाननानै मोननाय बिराद गोथावहायसो हानखादों जोङो मोदोमा नामलायबाय
Đây, जानायसै लोगोफोर Udah. Udah malu जाखायो Udah ini bisnya Udah aku sah Duit hajar जानाया नै Udah aku sah Ayu जानाया नै दाबो Nè Harunnya Dima Engkang Bangga semblap Udah भिडिअ खालामदों Ayo Yakin aku tidak ya Wah Langsung ya Ayo Ayo Nè jatuh Nè जाजोबबाय बिनिया Nó थोआसै Nè आयु थाखा जायो नै बेथ' आयु दङ Ini senang dia kasih balon nalu थाव मोननानै आयो गैलालै गोथावहाय 아빠 너무 엉치가. 유튜브आव 아유 जाजोबबाय नै गैले सारायावबो नै नै 이거 동가요. 동가야미. 다 타는구나. Kesatar balon nalu 템팔리 아, 템팔리. Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. 2 kg Huggies Pen, 3 kg Huggies Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. 1 kg Huggies Pen, 2 kg Huggies Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco